जों सा लांखाना फैबाय नै जोंनिया रायजोफोरा बिराद मबाइल खायसेयानो बन्दरा जों लकेसन नायदो मानो फैदो बाययाव मिथिया सि लाना फैदो सान्दुं गोसायाव फैबाय बन्दराफोर मा खबर मिथिखाया ओइ मा जागोन फैसा गैया मा फैसा गैयालाय सेसेनि जाखाथारनांगोन दिनै जाखाथारनांगोन गाबगोन ना इसोरो नङाबा दा मा जागोन मा जागोन थाइसे दामनि चक्लेट जानो जानाय नङा नै रायजोफोर थाइसे दामनि चक्लेट जायोनो नोंसोर मा जागोन थाइसे दामनि होबाय खायसेया है जाया